할렐루야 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 가자자 차이탄 아이 나철 나자리 지시는 와이 라이 찰브레전 나철 몽 할렐루야 할렐루야 지자 베니 프라이 가자자 차이탄 아 뭐가 나자리 지시는 와이 내가 베니 프라이 가자자 지시는 와이 Hallelujah, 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 Hey, Nankonai, Alfonso Hajan and Konai, don't say, Hajan Jissin way, don't be cookie Nama, Nani, Najar Jissin way, Raytala, hallelujah, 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 Mana, Nani Alfonso Hakon Gidunama, Nana, Yes, sir, be? Alfonso. Maybe Konubanama. Facebook. One YouTube. Macton Wakaman. Bema. Tamazaka. From Sarisaba. Bemazaka? From Sarisaba. From Sarijalamba. Alfonso Bisonani, Kaukola, Alfonso Kayade, Alfonso Sakagram Base and Noah, no Angbadi Manchester. Not a Bini Atmaya, Sergo Talani, Zenita Kabishana. Jeng dabe ay mering groton katiau nang ni takai jeng bidang nang ma jadungman nang de se bungsuna lanai nang je soर गाखो फायामोन हाबा जाना फैनाय उनाव नों जे सोर गाखोआमोन बुं बेयो मा मानसि बादि जानो नुजादोंमोन नोंजों हा सारि गाननाय दखाननिफ्राय आनिफ्राय बियो नोंनि साइकेलाव गाखोदों गाखोनाय उनाव जेबो थाल मोनाखै नों माब्रै न'सिम सालायबोनो हाखो दाबो फैसे मोनो नामा नोङो बेखौ फैनाय बायदि मोनो हा बे गाज्रि आत्मा बिसोर जायगा गैया जाय थैनानै थांनाय गावखौ बुथारना लानाय बुथार जानाय सोरबा फासयनाय बिसोरो सोरगो रायजो गैयिखाय जायगा मोनैखाय सोरनावबा हाबो सोरखौबा बिदिनो गावसोरजों लोगोसे लांफानो नागिरो दा नोङो इसोरनि फिसा जानायखाय इसोरा नोंखौ बासायबाय आरो नों बे जायगायाव लाबोबाय जों नोंनि थाखाय बेनोसै हा नोङो जेब्ला नोङो बेनि समाव नोङो जिसुनाव गथाय जिसु मावनाय जेबो गैया दाथ' नों निजोम दद्र नाथाय नोङो दा हस्रि खावाखै न'आवथ' जेब्ला हस्रि खावदों माब्लाबायदों रावखौबो सिनायाखै दायो नोङो बिमाया बुंबायना बे बिमाखौनो सिनाया बिमायानो सोंदों बिमाखौनो सिनाया बिमाखौ लेंनो थिनबा बेयो फैयासो नंबाय अब्लाथ' नों बुङाखै बै गाज्रि आत्मा हाबनानैसो बुंदों दाथ' नोंनि आइखौ सिनायना सिनाया सिनायोना दा नोंनि थाखाय जों मोनसे मेगन मासे जेब्ला नोंनाव खोमसिनि बोला फैब्लाबो गाज्रि जुने फैब्लाबो जेबो गिनो नाङा जिसु दं आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिन धोननि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन अ जिसु नों बेखौ अनखांदों खोमसिनि बोलोनिफ्राय बेखौ देरहाहोदो हालेलुया Najar jisin muai ambu bina kamtini balkali gajan kalam Najar jisin muai ambu bini gatai be gaji juni balko bini mai kan pai gajan kalam o porbo nang maun hai jebe gaya jerai nang khala prakon mudeng burko gajan kalam deng kete bani jiu hupindeng porbo nang bini dani sabu nang gauni onnai ko narai kamtini bal bai ko derade aladi lai jija Najari jisin muai najari jisin muai Kadanda Satan ay naçır najari jisin muai rai celebrate naçır mong
할렐루야 할렐루야 지자 베니프라이 그잔자라 저있다 아무가 나자라 지시는 거이 내가 베니프라이 그잔자 지시는 거이 할렐루야 알폰찬의 하자는 거네. 연세이. 하자는 지시는 거이. 난 믿고 기나마. 나니 나자를 지시는 거이. 레이텔라 할렐루야. 만에 매 나니 알폰찬의 하고는 기둥나마. 나가 누구는? 레이텔라. 할렐루야. 지시는 거이. 나자를 지시는 거이. 할렐루야. Pray tell na jeri sini mai pray tell hallelujah neng na serpe aman neng mana uciko wa neng micia kai serpe aman neng micia neng ma ginai mendeng serpe deng nolai nengko na sai grafi betadeng neng dah bahadong neng bahadong yes sir bahadong na micia neng biko Sergo. Na biko sergo do na michigo. Atari chini ma pray tala. Hallelujah. Na jari chimna hallelujah. Jija. Thank you. Preach. Hallelujah. Jija. Thank you. Preach. Oh Jesus, nang chapne gai online jang beduku challenge kanang beduku ko nang on khade pray tala. Ya bonita. Hallelujah. Humble Jesus. Hallelujah. Nazare jisini mai angmunga bino tanai kam chini balako porbana gajan kalamde. Nazare jisini mai angmunga ja ini jiwa motan janai jiu hasenang nani jiu ar bebjana gaw ko motana lane pani jiu pra serga jaiga manai kebla natai be mirene ni mai khonau ningsini takai jaiga nwa Nazare jisini mai bunga ningsini jiwa bini prai gajan ja Jai bini ko nasaine pinai become chini bolo gajanja arbistini jiwa kovun jagara najar jisini mai pray tala hallelujah Jesus kasam besar mama nama ko kolom kasikabu kolom nanga obla tani istini onnai ko mangande kolom जेब्ला नों खोलोनो रोंबाय इसोरनि जिउआ फैफिनबाय नाथाय मोदाया नोंनाव थानानै गाज्रिखौ नासयदोंब्ला नोंखौ ओरै नाथबादिल' खालामगोन दे फुंजा Amai. Đây, làm vậy chứ.
नोंखौ बोर होथों इसोरा नों बुं दे नों बुंनानै लादो आगै आलफनसा आगे अल्फन्सा आंनि थाखाय बिनानै होदो आंनि थाखाय बिनानै होदो सोरगो रायजोआव थानानै सोरगो रायजोआव थानानै जिसुनियाव बिसना होदो जिसुनो बिनानै होदो आंखौ बे खोमसिनि बोलोनिफ्राय बे खोमसिनि बेलानिफ्राय देरहासार जानो थाखाय देरहासार जानो थाखाय आंनि फोथायनायखौ गोगोमसिन खालामनो थाखाय आंखौ बिसना होदो नोङो दांनो बाहाय दांदे खुग्लुबनानै बुङो आंनि गोसोजों बि आलफनसायाव सोखाया नाथाय बे बिनानै सोगोन दे अ जोंनि सोरगोआव थानाय आफा जोंनि मुङा गोथार मोजाङै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामनायखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामनायखौ जोंनो नागारो आरो जों खोन्दोआव दालां बा बेखायनो हामनिफ्राय जोंखौ बोखाङो आरो फनि बिनाय खुलुमो मारिया अननाय जों फमनाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव नोंनो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पाबिफोरनि थाखाय बे दादों आमेन नों दा माबायदि मोनदों गोसोखौ रेजें मोनबाय बेनिफ्राय नोङो न'आव थायोमोनब्ला माबायदि मोनदोंमोन रावखौबोथ' सिनायलामोन बाबा मामाखौबो सिनायलामोन नों दा सिनायजोब्बाय दा सिनायबाय गोलैदों बांसिन बेनोसो थिनदों जेब्ला जों दुखुआव एबा मोदायजों नासयजायो खोमसिनिबो जों नासयजायो अब्ला बांसिन इसोरनाव जोंखौ बिनो थिनदों आन्दार मानियाव गसंथाग्रा बोर होजाग्रानो नों बे आन्दारा नोंखौ गसंथानो थिनदों नोङो बांसिन बिदो सानफ्रोमबो रजारि खालामदो जेब्लायबो नों गोसो गाबनायजों इसोरनाव गथायदो नों पार्टिकाल बेसे गोबाव लायैया मास मोनसेबो जायाखै मास मोनसे जाबाय जायाखै दे अब्ला नोङो मेट्रिक फेल जानानै खमफा लिरफिननो नागिरदों आरो बिनिफ्रायनो बिराद नार्भास जादों बहा थांनानै मेट्रिक फेल जादों दायो फेल जादों नों मेट्रिक फेल जानायाव खेबसे फेल जानायाव नों नार्भास जानो नाङा नै बिहामजो फिसालाफोरजोंनो मेट्रिक एग्जामखौनो 10 बार बा 15 बार खाम होनानै पास जानाय दङ बेखौ जेबो सानो नाङा नैबे बाराव आं फेल जाबाय आं नेक्स्ट बाराव फार्स्ट डिभिजन जागोन आंखौ फरायनोसो बांसिन बोरो आं फरायाखै नालाय आङो लोगोफोरजों गिदिंबाय बहाबा थांबाय आंनि फरायावसो दाय इसोरनि दाय नङा बे सोरबा बुङो इसोरा आंखौ फेल खालामो इसोरनि दाय नङा दा बेनिखायनो नों दा गसंथा आरो साबसिन फरायदो गोबांथार बिदि फेल जानाय गोबांथार सिख्लाफोर सेंग्राफोर दं नाथाय बिसोर आरोबाव साबसिनसो फरायनानै नेक्स्ट बाराव फार्स्ट डिभिजन लेटार लाखिलायनाय दङ बेनिखायनो नोंबो बिदि नाजा बे फेल जानाय जेबो नङा आंखौ रासिन साबसिन आरोबाव मोजांसिन स्टाडिनि खालामनो थाखायसो होदों नों गावखौ हगारसारनायावथ' बेहायनो बोलो मोनो सैताना हाबनो नों फरायगोन नोंनि थाखाय आरोबाव बिबान होगोन आं नोङो फरायनो मोजांसिन जानो बायदि गोथारआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला बिनि हालेलुया